Wah, Lisa biराद दंमोन जाजोब्बाय दिनै लास्ट टाइम एकदमबारे खाजि जानोसै ओमफ्राय नै जोंहा ओरैनो लिसु खाजि जानोसै लिसु खाजियाव मा दङ नै बानलु संख्रि होनानै जानोसै नै गरमजों जाबजों मा जागोन मा लोंगोन नांगासिनो बाब गरमाबो दिनै बेसेबां जाखो मिथिबाय 37 डिग्री सेलसियास जाना दङ बाबरे इमान गरम गणेशपुर नै खाजिया लिसु खाजि नोंथांमोनाबो फै जानो लिसु खाजि जानो बिराद इन्टारेस्टिं बिराद गोदै संख्रि बानलु होनानै जाबाथाय बिराद मोजां जाबावोसो बिराद गोदैखा लिसु ओंख्रिया दाबो जायाखैनो जानो लुगैना हामथारला आंहा नोंथांमोना माबायदि मोनो जानो कमेन्टआव खोन्थाहर नै लिसु खाजि बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ देहा बिराद थाजिम जायो सोरबाफोर गोदानबा लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय